खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो जोलुर गेलेनाय नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दिनैनिफ्राय क'क्राझारनि साइ स्टेडियामाव दुरान्ड काप जागोन 134थि दुरान्ड कापनि गेलेनाया दिनैनिफ्राय क'क्राझारनि साइ स्टेडियामाव जागोन बेलासे 2 रिंगानिफ्राय गेलेनाया जागायजेनगोन क'क्राझारनि साइ स्टेडियामाव दुरान्ड कापखौ खुंनाया बेयो थामथि खेब सिगांनि समाव खुंबोनायफोरावबो जाफुंसार जानो हादोंमोन होननानै फोरमायथिदों बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा आरो बे खेबाव राजखान्थिनि दैदेनगिरिफोरा बाहागो लानायजों लोगोसे भारतनि फुटबलनि केप्टेन सुनील छेत्रीआबो बाहागो लागोन होननानै फोरमायथियो प्रमद बर' बिथाङा बेखौनो फोरमायथिबावदों दि बिटिआरआव आइएसपिएल इन्टार 6 शेड्युल प्रिमियार लीग सन्तोष ट्रफी ग्रुप मैच वमेन लीग सीएम काप बायदिफोरखौ खुंबोदों आरो दुरान्ड कापखौबो खुंबोदों होननानै फोरमायथिदों बिटिसि बिसायख'थिनि गुदुं बार बिटिसि बिसायख'थियाव जेसेबांनो खाथियाव सौफैदों एसेबांनो बिटिसिनि राजखान्थियाव सोलाय सोल' जानायखौ नुदों बिजेपिनि गेदेर खहा बिजेपिनि गोख्रों दैदेनगिरि आसाम स्टेट बिजेपि एसटि मर्चानि बारग' आफादगिरि शिबनाथ ब्रह्मआ बिपिएफ राजखान्थि दोलाव हाबबाय बाक्सानि बरमायाव खुंनाय बिपिएफनि जुथुम्मायाव हाग्रामा महिलारिनि नुजाथिनायाव बिपिएफ दोलाव हाबबाय शिबनाथ ब्रह्मआ बिजेपि दोलो एंगारनायनि सायाव शिबनाथ ब्रह्म बिथाङा फोरमायथिदों दि बिजेपिआ गासै फिसा फिसौ दोलोखौ लानानै सोलियो बिटिसिआव थोंजोङै बिजेपि खालामनाय लेखायै जों भुगिनो गोनां जायो मानोना लकसभा आरो बिधान सभायाव एलायन्सनो मासि एंगारनानै होनो गोनां जायो राजखान्थि खालामनाय हिसाबै एमएलए एमपि जानो जोंहाबो मिजिं थायो होननानै फोरमायथिदों बेनिखायनो बिपिएफ दोलाव हाबदों होननानै फोरमायथियो बिथाङा जोंहा इउपिपिएलनिफ्रायबो बिजेपिनि सायाव गोख्रोङै गाग्लोबदों बिजेपिनि हेंथा गोख्रों बिबुंथि होदों इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा राजु नार्जारिया बेखौनो बुंथिदों दि बिटिसिआव एलायन्स सोरखार थानायनि थाखाय गोजोनै खामानि मावनो हायाखै जेब्लाबो बेखौ मावनांगौ बेखौ मावनाङा माबा माबि जाबसिननानै होबाय थायो होननानै बुंथियो दा गोजोना फैखाबाय नाथाय बिजेपिआ बिटिसिआव फैनानै हिन्दु मुस्लिम हिन्दु ख्रिस्टान खालामनानै गोजोन गैयै थासारि खालामनो नागिरदों होननानै बुंथियो राजु नार्जारि बिथाङा बिजेपिआ जोंजों जुजिनो फैदों नाथाय इउपिपिएलआ एंगारनानै होयोबा बिथांमोनहा बिटिसिआव थानो हानाय नङा राजखान्थिबो खालामनो हानाय नङा होननानै बुंथियो आरो इउपिपिएलआ 25 मासियाव देरहागोन होननानैबो दाबि खालामो राजु नार्जारि बिथाङा बेकार लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बिएसएफआव साख्रि ओंखारदों स्पर्ट्स पार्सनफोरनि थाखाय कनस्टेबल जेनेरेल डिउटियाव साख्रि ओंखारदों गासै पस्टआ 241 बेनि मादाव 128 मेल आरो 113 फिमेल 20 आगस्तसिम एप्लाइ खालामनो हागोन जायफोर गोसो गुदुं बिथांमोना rect.bsf.gov.in आव थांनानै एप्लाइ खालामनो हागोन बैसोआ 1 आगस्त 2025 आव 18 निफ्राय 23 बोसोर बैसोनि गेजेराव जानाय जानो नांगोन पस्टफोरा जाहैबाय आर्चारियाव हौवाफोरनि थाखाय 2 आइजोफोरनि थाखाय 1 एथलेटिक्सआव हौवाफोरनि थाखाय 3 हिन्जावफोरनि थाखायबो 3 बेडमिन्टनाव हौवाफोरनि थाखाय 1 हिन्जावफोरनि थाखाय 2 बक्सिंआव हिन्जावफोरनि थाखाय 4 आरो हौवाफोरनि थाखायबो 4 बास्केटबलाव हौवाफोरनि थाखाय 11 हिन्जावफोरनि थाखाय 6 बेबायदिनो गासै 241 पस्ट ओंखारदों खौसे जानो नांगौ होननानै दैदेनगिरिफोरनि बुंनाय रावा बेसेबां सैथोथि दङ गमामायैनो सोर खौसे जानो हास्थायो आरो सोर खौसे जानो हास्थाया खौसे जानो हास्थायनायखौ लानानै दैदेनगिरिफ्रा सिगांनिफ्रायनो बुंबोदों आरो सावरायबोदोंबो नाथाय खौसे जानो हायाखै जायनाखि हाग्रामा महिलारिया खौसे जानो लुबैनायनि सायाव फिन खुगा बेखेवदों बेखौ लानानै मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङाबो फोरमायथिदों खौसे जानो लुबैदोंब्ला थाबैनो दिनै गाबोननि गेजेरावनो जिरायनानै फर्मुलाखौ थि खालामनो नांगोन अब्लासो खौसेथिया फैगोन होननानै बुंथियो उरखावगोरा ब्रह्म बिथाङा लोगोसे फोरमायथिबावदों दि इउपिपिएल आरो बिपिएफ खौसे जायोब्ला आंनिफ्राय गोजोनसिन रावबो जानाय नङा मानोना बिपिएफखौ दानायाव आंनि बिहोमा दङ आरो इउपिपिएलखौ दानायावबो आंनो फाउन्डार प्रेसिडेन्ट नाथाय खौसे जानायखौ खुगानि स्ल'गानल' खालामालासे मोगथाङावबो रायज्लायनो नांगोन होननानै फोरमायथियो उरखावगोरा ब्रह्म बिथाङा लोगोसे बुंथिबावदि बिपिएफ दोला जाफुंसार जानो हादों
नाथाय 17 बोसोर सरकार दाखांनायनि उनाव फिन सरकाराव फैफिननाया गोरलै नङा होननानै बुंथियो मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म बिथाङा मख'नो गोनांदि हाग्रामा महिलारि बिथाङा थांनाय साननैसो सिगां खौसेथि जानायखौ लानानै खोथा बुंदोंमोन। बिथाङा फोरमायथिदोंमोन दि आं दासिमबो खौसे जानायखौ हास्थायो। UPPL आरो BPFआ ज' जायोबा BJP बा कंग्रेस बा गुबुन गुबुन राजखान्थि दोलोआ बिटिसिआव जेबो गुमुर मोननाय नङा। जोंनो बिटिसिखौ सासन खालामगोन होननानै बुंथिदोंमोन हाग्रामा महिलारिया। खौसेथि जानायखौ लानानै प्रमद बर' बिथाङाबो फोरमायथिदों दि हाग्रामा महिलारिखौ गोबां बोसोर सिगांनिफ्रायनो लोगो मोनबोनाय हिसाबै बिथांखौ बुजिगौ। बिथाङा जेबो खोथा लाखिया। सिगांनि समाव मोजाङै साननाय हनायजों सावरायदोंमोन नाथाय बिथाङा राजखान्थिसो खालामदों। बेनिखायनो दिनैनि सानाव बिथां बुंनाया सैथो ना सिगांनिया सैथोमोन बेखौ लानानै गोनो गोथो जादों होननानै बुंथियो प्रमद बर'आ। लोगोसे फोरमायथिबावदि खौसेथिनि थाखाय सावरायनो राजि नाथाय सांग्रां जानो नांगोन मानोना खैखा खालामनायनि दा समय नङा। दैदेनगिरिया सा साज्रां खोथा बुंनानै राजखान्थि खालामनो ओंखारोब्ला आरो समाजनि खामानि मावनो ओंखारोब्ला बेयाव मदद होनाय नङा होननानै बुंथियो प्रमद बर'आ। क'क्राझारनि गुरुपेलायाव लामानि जाब्रबथायाव 10 भुटाननि थागिबिफोरा जोखोम जानो गोनां जादों। गसाइगावनि गुरुपेला 27 नं माहारियारि राजा लामायाव गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय। भुटाननि पेसेन्जार बासआ चिरां फारसेनिफ्राय थांगासिनो दंमोन। बेयावनो सोनाब बंग'नि नाम्बार प्लेट थानाय सिमेन्ट लांनाय फिसा ट्राकआव सौख्रांदों जायजों 10 भुटाननि थागिबिफोरा जोखोम जानो गोनां जादों। जाथायखौ नुनायफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला सिमेन्ट लांग्रा ट्राकआ गोख्रै खारबाय थानायनि गेजेरावनो हरखाबै गारिनि गोख्रैथिखौ लासै खालामदोंमोन। बेयावनो उनथिंजायनिफ्राय फैनाय भुटाननि बासआ सिमेन्ट लांग्रा ट्राकआव सौख्रांदों जायजों बासाव थानाय 10 भुटाननि थागिबिफोरा जोखोम जानो गोनां जादों। उनाव जोखोम जानांनाय सुबुंफोरखौ देहा फाहामसालि फारसे लांनाय जादों होननानैबो मिथिहोदों। गोलोम बोथोरनि बन्द'आव बिमायनि न'आव आलासि जानो थांनाय 7 बोसोर बैसोनि उन्दै गथ'साया न' फारसे गिदिंबोफिननो हायासै। जाथायखौ लानानै न'खराव दुखुनि थासारि। सामुगुरियाव जादों दुखुनांथाव जाथाय। 7 बोसोर बैसोनि गौरी पिया दासआ गोलोम बोथोरनि बन्द'नि थाखाय गावनि बिमायनि न'आव आलासि जाहैदोंमोन। जायनाखि गौरी पिया दासनि बिबथै सासेनि खर'नि थासारिया मोजां नङा। बेनिखायनो तेजपुराव बेखौ नायहैनाय फावैनो बा फाहामथाय होनाय फावैनो गौरी पिया दासखौबो बिमायनि न'निफ्राय लाबोनो थाखाय जयैनो थांदोंमोन गौरी पिया दासनि बिबथै बिफा आरो बिबौआ। नाथाय गौरी पिया दासनि बिमायनि न' मोनहैनायनि उनाव खर' मोजां नङै बिबथैया रावबो नुस्लाब मोनै गौरी पियाखौ दैनि जिङाव लानानै थांदों। उनाव न'खरनि सोद्रोमाफोरा गोबां नागिरनायाव उन्दै गथ'सानि गोथै देहाखौ दैनिफ्राय बोखांनो हादों। जायनाखि बिबथैनि खर'नि थासारिया मोजां नङा। बेनिखायनो जाथाया थारैनो मा जामारनाय बेखौ रावबो रोखायै बुंनो हाया बा रावबो रोखायै मिथिया। आफां आसामनि देरसिन मेगननि फाहामसालिनि मादाव गंसे बङाइगावआव थानाय आइ हस्पिटालाव असिटि मेसिन सौफैबाय। जायनि गेजेरजों मेगननि जेंनाखौ हमदांनाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो। जेरै मेक्युलार डिजेनेरेशन, डायबेटिक रेटिनोपैथी, ग्लुक'मा आरो मेगन सिंनि दुखु मोननायखौ हमदांनो हानाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो। असिटिनि अनगायैबो गुबुन गुबुन सार्भिसखौबो मोननो हागोन जेरै कर्निया, मेडिकेल रेटिना, ग्लुक'मा इभेलुएशन, अकिउलोप्लास्टी, फार्मासी आरो अप्टिकेलबो दङ। बेनि अनगायैबो सानाय गैयालासे, सुथेनाय गैयालासे, इन्जेक्सन गैयालासे कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारिबो खालामनो हायो। आइ हस्पिटालाव डक्टर रुमि दास, डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौ नोंथांमोनहा मोननो हागोन। डक्टर रुमि दासआ तामिलनाडुनि अरविंद आइ हस्पिटालनिफ्राय फैगोन। बिथाङा कर्निया आरो केटारेक्ट स्पेशियलिस्ट, MBBS, MS अप्थाल्मोलॉजी आरो टपिकल फेक' सार्जारिनि एक्सपार्ट। बिथांजों लोगोसे MBBS, MS आइ स्पेशियलिस्ट अप्थाल्मोलॉजी फेक' सार्जन डक्टर आशराफुल आलम आरो MBBS, MS आइ स्पेशियलिस्ट अप्थाल्मोलॉजी डक्टर मेघाली शर्माखौ मोननो हागोन। खम बेसेनावनो नोंथांमोनहा फाहामथाय लानो हागोन। थङा जाहैबाय बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि साखाथियाव। कन्टेक्ट नाम्बारा 6900949900। दिनैनि भिडिअ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो। लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।